बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाब बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोन ना बारा गोबाव गैला। सिगाङावनो गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि दाखालि बिपिएफनि MCLA fresh Mushahary जा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होननानै बुङोब्ला दिनै एनडिएफबिनि जानानै सासे MCLAया दिनै एनडिएफबिनि जानानै गोबां बाथ्रा बुंदों। दिनैहाय जाय बाथ्राखौ दिनै बिथांमोना पलिटिकेल पार्टियाव थानानैबो जेनेरेल गेजेरनि जानानै बाथ्राखौ बुंनांगौमोन, दिनै बिथाङा बेक्ति एनडिएफबिनि सोद्रोमा दुखु दाहा नांनाय खस्थ' खालामनांनाय बेफोरनि जायफ्रा दिनै मोननांगौ दिनै बेफोरबायदि मोनैनि बाथ्राखौ दिनै फ्रेश मसाहारिया दिनै बुंदों। दिनै एनडिएफबिनि MLA ना MLAफोर दं, ओमफ्राय EMफोर दं, MCLAफोर दं, UPPLआव MCLAयानो सानै साथामसो दं, सानैसो दं, आरो डिपुटि चिफबो दं। बिथांमोना डिपुटि चिफआ एनडिएफबिनि खोथायाखौ मा बुङो, 4 लाखनि थाखाय नाङाखैबा मानि थाखाय नांदों, बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थायो। मानो आं दिनै बे खोथाखौ मानो रिपिट खालामफिनो गबिन्द बसुमतारीखौ? दिनै एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा फाग्ला बायदि गोब्रामबाय थानो, बुंहरबाय थानो, बेफोरबायदि बुंबाय थानो समायामोन। नाथाय दिनै बुंनो गोनां बायध्यता जादों। आवगोलनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय आं नोंखौ दिनैसिमबो बुंबाय थादों। आजि खय बोसोर जाखो? बोसोरथामसो नै जाबावनिसै कमप्लिटनो मिथिबाय। जेब्लानिफ्राय नों MCA deputy chief जादों, ओमफ्राय फेरेंगा बसुमतारी बेखौबो रनजित बसुमतारी EM ना दंफांनि बिफा, गान्दानि बिफा, मैदेरनि बिफा, जिब जुनार ना हानि बिफा, लेण्डनि बिफा, बेखौबो दिनै बुंनो गोनां बायध्यता जादों। बिथांमोना दिनै एनडिएफबिनि खोथाखौनो दिनैसिमबो मोजां मालाबाबो सानफेरा। मोजां जुदि सिन्था खालामोबा, मोजां सानोमोनबा एनडिएफबिफोरा दिनै साफा साफा बेमारजोंबो थैनाङा, माजोंबो थैनो नाङा। जाय हक आं दिनैहाय फ्रेश मसाहारिनि बिथांनि भिडिअखौ एसे खोन्थालांनि। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो? दिनै एनडिएफबि सेंग्राफ्रा, एक्स एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ। बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों। बिथांमोननोबो हो, जों होजानायखौ लुगैयो। दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ, सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ, सोरबा दिल्ली बम्बाइआव हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं। बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै, साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों। एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै एक्स एनडिएफबि जाबाय। बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबोल, जायहा रोंगौथि दं, जाय मोनथावना बैसो दं, बिथांमोननो हो। दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन, सुक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन। मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन, थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो, खिन्थु जों बिथांमोना होनो हाया। जों नुदों आसाम सरकारा 150 कौटि थाखा होगोन होननानै बुंदों, होदो। जाय मार्टियार्सफ्रा दिनै, जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै BTC जादों, नङा होमबा? दिनै BTR जादों, सिगां माने गोबां माने जों मोनथाम सुक्ति जाबाय, नङा होमबा? BAC, BTC आरो नोंहा माने दिनै BTR, मोनथाम सुक्ति जादों। बिसोरनि थाखाय जादों, मुंख्लंफोरनि थाखाय जादों। नांग्रा मानसिफोरखौ सनमान होआब्ला, दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला, बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला, अब्ला सोर नांनो ओंखारबोनो? सोर स्टेन्डआव थागोन? बिथांमोना बेनो फोरमाय। बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा। ओंखायनो खोब दुखु नांथावना। दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो। एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ। जों खावलायगोन, बिथांमोना सुक्तिखारि, जोंबो सुक्तिखारि, खिन्थु दिनै जों पावाराव गैया, जों अपजिसन थादों। बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसि थुयै खिन्थानानै होदों। दा खोथाया जाहैदों मा, दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा। फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुनना लाबो, जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनखौ हो। मुंख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख खरै माने होनो गोनां, एककालिनभाबै जिथु माने सरकारा होनो गोनां बेखौबो हो। नोंथांमोना साख्रि होनो गोनां, होथावना बा मोनथावना दङ, पस्ट खालि जादों, बेखौ हो। नोंथांमोना बिसोरो जेब्लायबो बेबादिनोखा। बेसोरखौ मानो गिनानै खारदों? बेसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ। मा नों खोन्थागोन नामा? आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां। नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो, मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ। बिजय, आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै। दानसोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि। जोंना सोमदोना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा? औ आदा, गोसथोदोंबो गोसथोदों खनसेनो। एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन। सोरजों बुजा हरखो? मा बुजादों? सार, आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै। लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार? मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन। दिनै मोजां मोननो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय। अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माबोरै संसार जाहैनो? बेनो नोंनि रागा जोङा होननाया? सोमदोन, नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा। मानोना बे जोनोमाव सोमदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया। गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बेनि अननायखौ, बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै? गरम बेड निउस। मा हरखाब दिल्ली? बेड निउस। आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैया आयै। माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि, देवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय। सोमदोना माथो हस्पिटालाव हुस फैफिनबायनो। दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय। बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाब बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोना बारा गोबाव गैला। रायजो राजाफ्रा जेबायदि मिथिंफ्रा जेरैबायदि लोब लोब फैनानै बिपिएफनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो, जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा, रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ। बिथांमोना होसिख्राव होसिख्राव बुंबाय था जानाय नङा। दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय। जों मिथिङाव दिनै सरखार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै बिपिएफनि मिथिंखौ खोनासंनो फैयो। बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब लोब जोंजों बाहागो लाफैनो फोरमान। नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेकसनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय। बिथांमोना जिबायदि खालायबाय थादों, बिटिसिनि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालायबाय थादों बिथांमोना। मालाबा माने इलेकसननि नटिस हरो, मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो। दा रायै रायैनो बिथांमोना टाइम पास खालायगासिनो दं। नंखायनो आरो बारा गैला, बिथांमोननि माने भेलिडिटिया जोबसिगोन आरो। नंखायनो बारा गोबाव गैला, रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब्बाय।